बयबो हाब्रु गदा गदि ना सिंगि एवनानै बयबो लरहायजोब्बाय मेननानि ओइ ओइ नै आं दिनै दुब्लि गेजेरावसो दंफैयो मोनसे एकदम इन्टारेस्टिं खामानि मावनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादों आं मा खामानि मावनो नागिरदों खामानि एसे फिसा थेवबो एसे इन्टारेस्टिंआनो थ' नायलांबाय थादो एसे इन्टारेस्टिं जायो जोंनि दिनैनि सेटआप मोननैखौ लांजोबगौलै गासिबो मेचिन सारनो नागिरनाया नै जोंहा एकदम मोनसे दुखुनांथाव खर'सो मोनफैबायलै मा खालामनो आरो उफाय गैया थ' हा गैलिया बांग्रा खादा थ' लोगोफोर दानि आं दुखुनांथाव खोथा जादों होनना दानि फन खालामहरदों होननाया जाहैबाय जोंहानि न' खाथियाव सासे मानसि मा दंमोन आरोना बियो मा होनो आरोना बुङाबाबो जायो बुंबाबो जाया बुंबाबो जाया बुङाबाबो जायो माने बहुद गोबावनिफ्राय बेमार माने जुमाय गोरानजों होननांसिगोन आरोना जुमाय गोरानजों एसे फसिना दंमोन मानसिया बहुद गोबावनि उनाव दिनै मानसिया डेथ जाबाय एकदम दासो खोन्थाहरदों आंनो ना जोंहा नै ना सारनाया एकदम लाहार फाहार खालामदोंमोन नङाबा मेचिनसो बानगासिनो दं नै नायलाय मा खालाम जायखिजाया मेचिनखौ जों फिटिं खालामनानै आं नायना फैनोसै जोंनि गामिनि आं बेयाव थाया ना जायखिजाया बे जोंनि गामिनि न' खाथियाव आरोना नै एकदम बेयाव फुख्रि गोजा माइ गायग्रामोन बियो गोदोथ' नङा बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रैनि सिगां जों माइ गायोमोन बे जायगायाव सेस दैज्लांबाथाय गुफुर जाजोब्बाय जायगाया ओंखायनो बयबो फुख्रि जावनानै दोनबाय हा खर' खर' जोंहाबो बै फुख्रि जावनानै दं बेखौनो सारनो नागिरदों जों दिनै बिराद खस्थ' नै मेचिनखौ जि खस्थ' बानायना लाबोबाय गस्ला लांगोन आंखौ गोजौ गायबाला बेफोर खामानिनि एक्सपिरियेन्स दं थाखानायखायसो नङाबाथ' एक दिनियाबा सेस थ' खामानि मावथारनाया गोबावथारसैथ' ओंखायनो माने एसेखौनो से फ'फ' सेन्देला बाला बिराद लिमोनो सेन्देल गारदोलै दोनथ'दो र' आंबो दोननि र' जौ फेनाय बायदिसो जाबाय माथो र' सेन्देलखौ हाबना थाबाय जाला सिङाव थ' जाबायथ' हाबाय सेन्देल थाखायनो लिमोनोसो गारोना गुद्दा गुद्दिलै बाब्रे बा बेसे गोथौ जोंहा सेटआपआ नै जाहांबाय ओरै दै दं नै बैनिफ्राय नैबेसिम ओइसिम गोदोनि नाहा थांनाय माबाखौनो बावाखैलै एखेबारे ना सारनाय मैहा थांनाय सारनाय होनबाथाय एखेबारे बावनो हाया इन्टारेस्टआनो बेलेग एखेबारे मानसिफ्रा नै माबायदि ना हमफैयो जों गामिया बैनिफ्राय नैबेसिम ओरै साहाथिंबो माखासे दंबावो हाजो सेर सेर लारि लारि गामि बिराद मोजां नायनो एसे रोमै रोमै दुब्लि गेजेरावसो दं नालाय आं ना सारनो फैदों ना सारनो फैनाया दिनै गामियाव मोनसे घटनासो जाबाय ओंखायनो नुजा होननानै फैग्रोबाय आङो माने जोंहानि एकदम न' खाथियावनो आरोना बे मानसिया दिनै माने थैबाय माने बिराद गोबावनिफ्रायनो बिदिनो गोग्लैसोना दं मानसिया जुमाय लोंनायनि ओंखायनो माने दिनै फैनायखाय माने ना सारनायखौ बिदिनो सलायनानै दं आरो मेचिना ओरैनो बेलेग मानसि लेंना लाबोदों नालाय आङो बिसोरखौथ'
बिराद गिलिर मेसिनखौ बानानै सेटआपखौ खालामजोब्बाय जोङो ओंखायनो माने गारनाबो फैनो हाया माने बे एसे दोनना फैबाय आं माने बेखौ दसे थांना फैनोसै आं गामिनि गारना फैनोसै आरो 3 hours later. लोगोफोर आङो नै 3.5 घन्टा सिगां मानसि माबायावनो थाफानानै नै दा फैफिनबाय आङो आं लाबाय थायाखिसै मानसि माबाखौ गारनायफोरखौ मानसि बोख्लायनाय एसे इउटुबाव बिदि थैनाय मानाय भिडिअ होयोबा एसे रेस्ट्रिकसनबो दं नालाय ओंखायनो आं लायाखिसै माने नङाबाथ' सोरबा सोरबा लानो थिनदोंमोन बारु बे रेकर्ड नांगौ मागौ होननानै लायाखिसै थेवबो फैफिनबाय आङो नै गामिनि माबाखौ गारनानै थ' बिदि थैनायनि काहिनिया एसे माबादै एकदम जुमाय एकदम गोरान लोङै लोङै मानसिया एसे बुगालांदों बुगानानै एखेबारे बिराद गोबावनि उनाव रानलांबायमोन आरोना रानलांनानै गोमो जानो हाला किडनिया डेमेज जाबाय बिदिनो मानसिया डेमेज जालांना गोमो दिनै गैला आरो माने थ' माथो होनो आरोना गाव गावनि जिउ गाव गावनि एसे बेबस्था लायाबा माथो सोरथो माथो बादा होनानै मालायनि जिउखौलाय बासायना लाखिनानै नङा होमबा बयबो मानसिफ्राथ' गामिनिफ्राथ' रायोमोन बेखौ बिदि लोंनाङा मानाङा बिदि फोरोंगासिनो देरहांदों फरायफुंदों माथो खालामनो आरोना गाव गावनि जिउखौ गाव गावनो सामलायनानै लानांगौ देहाफोरखौ एसे नायनानै लानांगौ जोंना सारनायफ्रासो माबायदि जाखोथाय मानसिफ्रा नेनो बालायगोनदां उफ मेंगुलायबायलै औवा बन बाननानै बाब मावफैथाराखै बिदि खामानि मानसिफोरखौनो नुहुरला माथो गोजानसो नै दुब्लिजों थांनांगौ नै बेसे मोनगोन नायाबो नुवाखै बिथोरनिफ्राय बिनो दै सिंनि ना मा होनगोन आरो दा मानसिफ्राथ' एसे बुरजा जाबाय बै जायखिया बोथिसेबाबो इन्टारेस्टआव फैबाय आरो ना मोननाय मोनैया गिदिर मेटार नङा आंनि थाखायथ' नाखौ हमनांगौ बास इन्टारेस्टनि थाखायसो फैदों आङो थ' लोगोफोर मोनसे बेखिनियावनो आं नोंथांमोनसिम मोनसे खावलायनाय आर'ज गाबनाय अन्नानै नोंथांमोना इउटुब चेनेलखौ एसे साबसक्राइब खालामना होदो लोगोसे लाइक खालामना होदो कमेन्ट खालामनो हायोब्ला बिनि थाखाय आं नोंथांमोनसिम गुरै आर'ज गाबनाय जाबाय आरो ना थांजोब्बाय र' फै माबा लाबोदों बे जाग्रा मा ओंखाम ना माथाय बे सारब्रबनानै नस्थ' जादों इ दैया ना हमग्राफ्रा नै लागावबाय नै सुरु ओरैनो माबासोलै जाथ्रायनायसो नै खबाइसे जाहांबायानो नै मेन बुस्थुआ एसे जोंना होयो ब्रेकफास्ट होयोलै नै चाय wah masih गिदिर मेथाइलै बियो मारा सिनायोना जागायबाय नै नाखौ गेस खालामदो मा ना बियो सबसे ब्रेन्डेड ना नै जमायबाय नङा माथो नाया गैया आयौ माथो गेम हमथारदों बेखौ ना हमनायानो गारलाबायसो हमनोबा गोसोआव ओंखारनांगौ गेम हमथारदों दहाय मोननि आखाइयाव ओरै सिथाबखायो नैजों थाखुमायो नाया नैजों बोरियाव थाखुमायो हाबसोनानै नै सिंनि मासे मोनदां नैखौ बोला दानजोबनांगौ गासिबो दसे रेस्ट लानोसै हा
ना हमना स्टिलानि दंफाया ना सिंगि गावना लर हायजोब्बायलै मानसिफ्रा माने नै दिनै खावसे गाबोन खावसेसो हमखानांगौ नाखौनो हाब खनसे दुनाय सारबावनांगोन माथो हो खनसे सारफिननांगोन माथो दै जमायनायखौ माजाव गोदोनि स्टाइल होथारलै ओरै बलायबासो मोनोमोन नै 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 आं सेबाय सिनायबासो खोनादों ए आं नुवाखै अबेब्रा ए नुबाय दा नुबाय दा नै बेखौ एसे फोजोबनि बयबो हाब्रु गदा गदि बेखौ मोजां थेनांगोन ना सिंगि गावनानै बयबो लर हायजोब्बाय मेन नानि ओइ ओइ नै बिराद मोजां नादै बियो बिराद गिदिर गलबगोन मेन बासाखौनो नाङाखै नै नानिखौ दासो दांनो नागिरदों दाउब'फोर बायदि नै मानसिफ्रा ना हमै हमै बेलासि जालायबायलै बाब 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 हाब्रुआ जि गोथौ थाफैदों मानसिफ्रा गदा गदि गोजासै नै मेन मागुरनि फुख्रि सिंगि सिंगि गिदिरना फिसा हनथिं गारबाय इयाव बिदि गारजायो नामा नाया जाथारालै बे गथ'आ जेबो खामानि जाया इयो जेंगायखौ हरबाथाय मागुरालाय बोरै इदि मागुरा मागुर मासे दङ ना फैबाय जों दै बियो सेमनो रोङा टाइम लाया नंनाया माथो मोनालायबायलै मासेल' बे आं हमनायानो खोमालै नै दाबो द्लाम दंबावोसो हमनो खारनायफोरखौ नायनो हागोन नै नाया बबाव थागोन बबाव मागोन जालाजोब्बाय ना मागुरा इयाव थागोनलै
बयबो गाखोजोब्बाय सारखांनानै लर हायजोब्बाय जोंहा नै ना सारनानै मेंख्ल' अबस्थाहीन नायजाला एसे साइस्थ'आ मोजाङाव ना सारनानै अबस्था गैया नाया थौसे थौनै खबाइसे खबाइनै खबाइसे खबाइनै थौनै आरो खबाइनै नाखौ नायदो नै थिखांबाबो थिखांथ'ला बेल' नङा बिदि मोननै खबाइयाव खबाइनै खबाइथाम मागुर आरो सिंगि सल ना मोजां गोजा ना गाज्रि गैया मोनसे ना माने फिथिख्रि होननाय गैया आरो एकदम ना राफोद राफोद गोजा गासिबो फुंनिफ्रायनो सारै सारै मोनालायबाय नै दैयाथ' बारा बुरजा नङामोन खिन्थु ना हमनांगौ ना हमै हमैनो मोनालायबाय नायानो एकदम फिसा गोरलै गोरलाम दंमोन नालाय सिंगि गोजा ओमफ्राय मोनालायबाय बासिनायावनो ना गिदिर गोजाबाथ' एसेबां टाइम लायामोन बारु ना गोरलै गोरलैखाय टाइम लादों उनथिंनो नों माखासे फैगासिनो जोंनि गामियाव थाग्राफोरनि लाइफ स्टाइल